सलायनि दैबादि बबे समाव बुंफिनजागोन सिरिलांगोन मिथिस'आ मानसिनि जिउआ बिफांनि बिलाइ बादि इसोरा फिरियोब्ला सिरिलांगोन नोंनि जिउआ मानसिनि जिउआ थास'लायनि दैबादि बबे समाव बुंफिनजागोन सिरिलांगोन मिथिस'आ जाथायनि गेजेरजों बिथांनि जिउआ जोब्बाय दिनै बिथांखौ मोजां मोनग्रा अनसायग्रा बिथांनि प्रति अरायबो मोजां हास्थायग्रा आरो अरायबो लोगो मोनबोनाय गासै सुबुंफ्रानो बेयाव फैदों भुटाननिबो प्रतिनिधि दिनै फाथायहरदों गोबांनो बेवहाय बिफानिबो दिनै बेवहाय फैदों आरो जोंनि माने गुबुन गुबुन जायगानिफ्राय जोंनि मानाव गेदेर MLA बिथांमोन फैदों जोंनि लकेल MP आरो BJPनि प्रेसिडेन्ट दिलीप शइकिया मानाव गेदेर बिथांबो फैदों आरो जायफ्रा दिनै गोबां बोसोर बिथांखौ लोगो मोनाखैमोन बिसोरबो दिनै लास्ट जोबथा बिदाय होनो फैदों दा बिजिरगोरा नार्जारिया खालि सासे MCLA आरो सासे माने डेपुटि स्पिकारल' नङा बिजिरगोरा नार्जारिया थांनाय 40 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जागायजेननानै गासिबो समाजारि बिथिङाव खामानि मावबोदों आरो बेबायदिनो MCLA EM आरो दा डेपुटि स्पिकार हिसाबै खामानि मावगासिनो दं आरो जायगायावबो बायदिसिना माखासे फसंथानफ्राव बिथांनि गासैबो मोनसे मा होनो बिदिखौ आखाइ दंजोबो आरो बेबायदिनो समाजारि बिथिङाव आसाम नाङै बिथाङा बयजोंबो सोमोन्दो लाखिनानै खामानि मावबोदों ओंखायनो बिथांबायदि सासे गेदेमाखौ दिनै जोंनिफ्राय खोमानानै लांनाया जोबोद दुखुनांथाव अदेबानि बेखौथ' जों बरावबो बुंनो हाला जे बिथांनि गोसो सिङाव मा दंमोन मा सानदोंमोन मा हास्थायदोंमोन मानि थाखाय जाखो बे मोनसे सोंथिल' जानानै थाबाय आरो बिथांखौ दा जिथु जोबथि बिदाय जोङो बिबार बावनायनि गेजेरजों समाजारि नियम निथिखौ खालामनायनि गेजेरजों खालामबाय समाजारि हिसाबै आरो बिथाङा सासे जिहेतु माने मिनिस्टार अफ स्टेट रायजिक मन्त्रि रायजो आरो मन्त्रि बिथांनि मर्यादाया डेपुटि स्पिकार हिसाबै बेखायनो सरकारि भाबै बिथांखौ दा सालामि होनानै आसामनि माने नखर बिफाना पुलिसनि दारै बिथांखौ जोबथा सनमान होगोन बिदाय होगोन माने रायजिक मर्यादा माने मा होनो बिदिखौ हादोरसानि मर्यादाजों दा बिथांखौ बिदाय होनाय जागोन आरो